साफ्रोमबो नायगिरि फोथायारि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमदों आरो लोगोसेयैनो बरायदों। ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना थारैनो थाम्बनेलखौ नुनो मोनबाय जे थाम्बनेलाव लिरनाय दङ जिसु ख्रिस्टनि मोनबा गोरोन्थिफोर होननानै। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो बेबायदि बाथ्राखौनो दिन्थिनो थांगासिनो दङ। दा बेयावखाय नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन बे जिसु ख्रिस्टनि गोरोन्थिनि बाथ्राखौ, बबे बाथ्राखौ आङो बुंनो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायजोबब्लासो हमनो हागोन। नङाब्ला बेखिनियावनो जिसु ख्रिस्टहालाय मा गोरोन्थि थागोन एबा मा गोरोन्थि जानो हागौ होननानै नोंथाङा साननानै हयथ' भिडिअखौ नागारनोबो हागौ। बियो नंखाय बाथ्रा होननानै हयथ' नोंथाङा नागारलांनो हागौ। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, भिडिअखौ नायगोन अब्लासो बिनि गुबै बाथ्राखौ मोनदांनो हागोन एबा नोंथाङा बुजिगोन जे बबे बिसयखौ बुंनो थांगासिनो दङ। दे अब्ला प्रियफोर, जागायजेननायनिफ्राय जोबजासिम भिडिअखौ नायदो आरो लोगोसेयैनो खावलायनो हास्थायबाय जेन नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइकबो होनानै होदो आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बे बाथ्राफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला, भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला शेयार खालामनानै होनो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, जों साफ्रोमबो जिसु ख्रिस्टनि थैजों बायख'जाबाय आरो जोङो जिसु ख्रिस्टखौ नुनो मोनबाय आरो जोङो गासैबो जिसु ख्रिस्टनि जिउनि जारिमिनखौ मोनथिगौ। जिसु ख्रिस्टआ माबायदि खामानि मावदोंमोन, बोरैहाय मावदोंमोन, मा मावदोंमोन, मा बाथ्रा बुंदोंमोन, बेफोर गासैखौबो डिटेल्सै जोङो मोनथिगौ। दिनै जोङो बुंनो हायो जे बाइबेलाव लिरनानै दोननाय फंफ्रोमबो बाथ्राफोरा गोथार होननानै, सैथो होननानै, बेयाव असैथो जेबो गैया होननानै जोङो बुंनो हायो एबा जोङो बुङो। आरो थारैनो बे नंगौ सैथो बाथ्रा। दिनै जों जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय साफ्रोमबो फोथायारिफोरा, साफ्रोमबो सुबुंफोरा जिसु ख्रिस्टहा गोरोन्थि दं एबा जिसु ख्रिस्टहा गोरोन्थि जादोंमोन होननानै जोङो माब्लाबाबो बुंनो हाया आरो जोङो नायगिरब्लाबो मोना। नाथाय बाइबेलनि सिङाव बेबायदि हानजा मोनसे सुबुं दङमोन जाय हानजाफोरा जिसु ख्रिस्टखौ गोरोन्थि होननानै क्रुसाव लांदोंमोन। येस अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टआ गोरोन्थि खामानि मावग्रा सासे गोरोन्थि मावग्रा फोरोंगिरि एबा नाबि बायदि बायदि रोखोम मुं होनानै जिसु ख्रिस्टखौ गोरोन्थि होननानै फोरमान होदोंमोन। दा जिसु ख्रिस्टआ मानो क्रुसाव थांनो गोनां जाखो, बिथांमोननि बायदिसो आं बाथ्राखौ बुंनो नामायदों। बेनो जाहैबाय जायफोरखौ जोङो फरिसी होननानै मोनथियो। अनजाग्रा प्रियफोर, बै फरिसीफोरा जिसु ख्रिस्टखौ गाज्रि मोनोमोन, जिसु ख्रिस्टखौ दायाव खोख्लैदोंमोन, दायनिगिरि खालामदोंमोन आरो दायनिगिरि खालामनानै क्रुसाव हैदोंमन एबा क्रुसाव सिथारदोंमोन। दा बै फरिसीफोरनि बायदिब्ला जिसु ख्रिस्टआ गोरोन्थि खामानि मावदोंमोन। दा बेयावखायनो बिथांमोना क्रुसाव जबरजस्तियै बिथांमोननि बायदियै क्रुसाव होनानै सिथारदों। नाथाय बेफोर गासै खामानिफोरा इसोरनिनो मोनसे प्लान, पलिसि, थांखि बायदि गासैबो जाफुंदों। अनजाग्रा प्रियफोर, दा फरिसीफोरनि बायदिब्ला जिसु ख्रिस्टनि गोरोन्थिफोरा मामोन बेखौ आङो मोनफा मोनफा नोंथांमोननो बुंलांनो नागिरबाय। फरिसीफोरजों गाज्रि मोनजानायनि जिसु ख्रिस्टआ मावनाय सेथि खामानि, बेनो जाहैबाय साबातनि सानाव बेरामिफोरखौ सोखानाय। जिसु ख्रिस्टखौ फरिसीफोरा गाज्रि मोननायनि बेनो जाहैबाय गुदि जाहोन, जेरावहाय जिसु ख्रिस्टआ साबातनि सानावबो गुबुनफोरखौ सोखानानै होदों। फरिसीफोरनि खान्थि बायदिब्ला साबातनि सानाव जेबो खामानि मावनो मोना। साबातनि साना मोनसे गोथार सान आरो बे साना जिरायनायनि सान। दा बेयावहाय बै सानाव रावबो खामानि मावनो मोना। बिनिखायनो जिसु ख्रिस्टखौ फरिसीफोरा गाज्रि मोनदोंमोन। बिसोरनि नोजोराव जिसु ख्रिस्टआ आयेनखौ मानिग्रा नङा, आयेनखौ सिफायग्रा होननानै बिसोरो नुबाय एबा सानबाय। मार्कुसनि 3:5 सिरिसिम जिसुआ खुलुमग्रा न'आव थांबावबाय। बेयाव आखाइ रानजानाय सासे मानसि दंमोन आरो जिसुखौ दाय हमनो थाखाय खाबु नायखोमाबाय थानाय मानसिफोरबो बेयाव दंमोन। साबातनि सानाव जिसुआ जब्राफोरखौ सोखायो ना सोखाया बेखौनो बिसोरो दिथा होखाबाय थादोंमोन। जिसुआ आखाइ रानजानाय मानसिखौ होनबाय, फैनानै सिगाङाव गसंफै। आरो जिसुआ मानसिफोरनियाव सोंबाय, साबातनि सानाव जोंनि आयेना मा मावनो थोनो, हेफाजाब होनो ना आद्रि खालामनो, सासे मानसिनि जिउखौ बासायनो ना आद्रि जाहोनो? नाथाय मानसिफ्रा मुंबो बुंफिनाखैसै। जिसुआ रागजों मानसिफोरनिथिङै नायदिंबाय आरो मानसिफोरनि गोसो गोरा आरो गुबुननि थाखाय इसेबो नांजायिखौ नुनानै बिखा खामनानै आखाइ रानजानाय मानसिखौ होनबाय, नोंनि आखाइखौ फोलावदो। बे मानसिया आखाइखौ फोलावबाय आरो बिनि आखाइया थालायै खोरोंफिनबाय। फरिसीफोरा जिसु ख्रिस्टखौ गाज्रि मोननायनि एबा दायनिगिरियाव खोख्लैनायनि नैथि जाहोन, बेनो जाबाय मासुलदार आरो पापीफोरजों जानायनि थाखाय, इटिं विथ टेक्स कालेक्टर्स एन्ड सिनार्स।
फरिसीफोरा जिसु ख्रीष्टखौ मुगैनायनि, जिसु ख्रीष्टखौ दायनिगिरियाव खोख्लैनायनि नैथि जाहोना बेनो जे जिसु ख्रीष्टआ पापीफोरजोंबो ओंखाम जाफायो, लोंफायो आरो जायखौ जोङो जाकायास होननानै मोनथियो, टेक्स कालेक्टर, फैसा खांग्रा, मासुलदार होननानै बुङो, बेजोंबो बियो जाफायो। मानोना बियो सासे पापी मानसिजोंबो जिसु ख्रीष्टआ जाफायो, जेरावहाय आयेना जोंखौ बुङा। फरिसीफोरा गावखौनो गोबां गोरों, गोबां गोथार होननानै साननानै लायो। दा बेयावखाय फरिसीफोरनि बायदिब्ला जिसु ख्रीष्टआ बैसोरजों जाफानाय लोंफानायखाय गोरोन्थि। माथाइनि 9:10-11 आरो मोनाबिलियाव जेब्ला जिसुआ माथाइनि न'आव जानो जयो, अब्ला गोबां खाजोना खांग्राफोर आरो पापीफोर, बे जाबाय एरख'जानाय मानसिफ्रा जिसु आरो बिनि चेलाफोरजों लोगोसे जानो जफादों। आरो फारिसाइफ्रा बेखौ नुनानै जिसुनि चेलाफोरनियाव सोंदों, नोंसोरनि गुरुआ मानो खाजोना खांग्रा आरो पापीफोरजों लोगोसे जाफायो? जाय सुबुंफोरा समाजजों एरख'जादोंमोन, मुगैजादोंमोन, पापीमोन, बैफोरबायदि सुबुंजों जिसु ख्रीष्टआ जाफादों, लोंफादों, थाफादों आरो बिसोरनो उपदेशफोरखौ होदों। आरो बैबायदिखौनो फरिसीफोरा जिसु ख्रीष्टखौ गाज्रि मोनदों। मानोना बैसोर सुबुंफोरा गाज्रि, लेथ्रा, बिसोरो समाजजों एरख'जानाय, नारखारजानाय। दा बैसोर मानसिफोरजों मानो थानो नांगौ? बे बिसयाव फरिसीफोरा जिसु ख्रीष्टखौ गाज्रि मोनदोंमोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बाइबेला जोंनो स्पष्ट मोन्थिहोयो जिसु ख्रीष्टआ मोजां मानसिनि थाखाय फैयाखै, गाज्रि मानसिनि थाखायसो फैदों, पापीफोरनि थाखायसो फैदों। जेरैहाय बुंदोंमोन जे बेरामिफोरनोसो डक्टर नांगौ, मोजां मानसिनो नाङा होननाय जिसु ख्रीष्टआ मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। दा बे बाथ्राखौ फरिसीफोरा बुजियाखिसै। फरिसीफोरा जिसु ख्रीष्टखौ गाज्रि मोननायनि थामथि बाथ्रा बेनो जाबाय जिसु ख्रीष्टआ आखाइ सुनायनि नेम खान्थिखौ नाजावाखैमोन एबा हारिमुखौ नाजावाखैमोन। नट फलोइं सेरेमनियेल वाशिंस एन्ड ट्रेडिशन्स। जिसु ख्रीष्ट आरो जिसु ख्रीष्टनि चेलाफोरा जेब्ला जानो लोंनो थाखाय जिरायो, बै समावहाय फरिसीफोरनि जिथु नेमखान्थिफोर दङ, बै नेमखान्थि बायदि बिसोरनि आथिं आखाइ सुनानै जानाया बिसोरनियाव गैयामोन, एबा जिसु ख्रीष्टनि चेलाफोरा बेफोरखौ मानियाखैमोन, जिसु ख्रीष्टआबो मानियाखैमोन। बेयावहाय फरिसीफोरा बिसोरखौ गोबां गाज्रि मोनोमोन। जेरावहाय मार्कुसनि 7:1-5 बुङो, फारिसाइफोर आरो जेरुसालेमनिफ्राय फैनाय सानैसो आयेनगुरुफ्रा जिसुनियाव ज' जाफैबाय आरो बिसोरो जिसुनि चेलाफोरनि खायसेखौ हुदा बादि आखाइ सुवालाबानो जानाय नुदों। मानोना फारिसाइफोर आरो गुबुन गासै जुदायारिफ्रा आजौ आजैफोरनि हुदाफोरखौ मानिबोनायखाय आखाइफोरखौ हुदा बादि सुवालाबा मुङा मुंसेबो जायामोन। आरो हाथाइनिफ्राय फैब्ला बिसोरो मोदोमाव दै लुस्राबावाब्ला जाया। आरो बिसोरहा खुरिफोर, लथाफोर आरो थुरसिफोर सुनायनि गोबां हुदाफोरबो दंमोन। फारिसाइफोर आरो आयेनगुरुफ्रा जिसुनियाव सोंबाय, नोंनि चेलाफ्रा मानो आजौ आजैफोरनि हुदाफोरखौ फालिया? बिसोरो मानो हुदा बादि आखाइफोर सुवालाबानो जायो? बे बिसयावबो फारिसाइफोरा एबा फरिसीफोरा जिसु ख्रीष्टखौ आरो जिसु ख्रीष्टनि चेलाफोरखौ गाज्रि मोनदों। मानोना जिसु ख्रीष्टआ फोरोङाखै, जोंनि हुदा नियम खान्थि गासैखौबो सिफायनानै होदों। बेखौ साननानै फरिसाइफोरा जिसु ख्रीष्टखौ गाज्रि मोनदों। मानोना जिसु ख्रीष्टआ गासै नियम खान्थि, मानसिया बानायनाय नियम खान्थिफोरखौ गावनि चेलाफोरनो फोरोंखायाखै। मानोना बियो सोरगोनि बाथ्राखौसो फोरोंदों। फरिसीफोरा जिसु ख्रीष्टखौ गोरोन्थि होननानै बुंनायनि ब्रैथि बाथ्रा बेनो जाहैबाय जिसु ख्रीष्टआ गावखौ इसोरनि फिसा होननानै बुंना लानायनि थाखाय, क्लेमिं टु बी द सन अफ गड। फरिसीफोरा जिसु ख्रीष्टनि बे बुंनायखौ हजम खालामनो हायाखैमोन जे जिसु ख्रीष्टआ इसोरनि फिसा, सोरगोनिफ्राय फैनाय। बे बाथ्राखौ फरिसीफोरा माब्लाबाबो नाजावाखै एबा गोसोआव गनायनो हायाखिसै। जिसु ख्रीष्टनि जिथु बुंनाय बाथ्रा, इसोरनि फिसा, आङो इसोरनि फिसा होननानै बुंनाय बाथ्रा, बे बाथ्राखौ बिसोरो आयेननि बिरुद्धि, नियम खान्थिनि बिरुद्धि बाथ्रा बुंदों होननानैसो फरिसीफोरा सानबाय। जहन 10:33-36 जुदायारिफ्रा बुंफिनबाय, नों गाहाम हाबा मावनायफोरनि थाखाय नोंखौ जों खुबैथारनो हास्थायाखै, नाथाय नोङो इसोरखौ निन्दिनायनि थाखायसो नोङो मानसि जानानैबो गावखौ इसोर खालामनानै लानो नाजादों। जिसुआ बुंफिनदों, नोंसोरनि आयेनाव बे लिरनाय दं, इसोरा होनदों, नोंसोरनो इसोरफोर। इसोरनि बाथ्राया जायफोरनो होजादों, इसोरा बिसोरखौ इसोरफोर मुंख'बाय। जोङो मिथिगौ शास्त्रनि बाथ्राफ्रा अरायबो नंथारगौ। बिफाया आंखौ अभिषेक खालामनानै संसाराव थिनहरनायखाय आं गावखौ इसोरनि बिसा होननानै लानायाव नोंसोरो आंखौ इसोरखौ निन्दिग्रा होननानै माबोरै बुंनो हागौ?
फरिसीफोरा जिसु ख्रिस्टखौ गाज्रि मोननायनि एबा गोरोन्थि खालामनायनि बाथि बाथ्रा बेनो जाबाय फरिसीफोर आरो ज'हन बाप्तिस्मनि सेलाफोर बायदि उदैबासि थायैनि थाखाय नट फास्टिं लाइक द फारिसीज एन्ड ज'हन्स डिसाइपल्स। फरिसीफोरा जिसु ख्रिस्टखौ गाज्रि मोननायनि, जिसु ख्रिस्टआ गाज्रि होननानै बुंनायनि, गोरोन्थि होननानै बुंनायनि जाहोना बेबोमोन जे ज'हन द बाप्ताइजनि सेलाफोरा फास्टिं खालामो फारिसीफोर बायदि, फरिसीफोरा गावनि नियम खान्थि बायदि फास्टिं खालामो, नाथाय जिसु ख्रिस्टनि सेलाफोरा मानो फास्टिं खालामा होननानै जिसु ख्रिस्टखौ गाज्रि मोनदों आरो बिनियाव सोंदोंमोन, जेरावहाय माथाइनि 9:14 जोङो मोनो। बे समाव ज'हननि सेलाफ्रा जिसुनियाव फैनानै सोंबाय, जों आरो फारिसाइफ्रा उदै बासियो, नाथाय नोंनि सेलाफ्रा मानो उदै बासिया? बे माबोरै जाखो? जिसुआ बुंफिनबाय, हौवा गोदान थानायाव बिजों थाफानाय लोगोफ्रा मानो दाहा खालामनो नांगौ? नाथाय बे समा सफैगोन जेब्ला हौवा गोदाना बिसोरनिफ्राय लांजागोन, अब्ला बिसोरो उदै बासिगोन। फरिसीफोरा जिसु ख्रिस्टखौ नंखाय एबा गाज्रि होननानै फोलानायनि द'थि जाहोन बेनो जाबाय जिसु ख्रिस्टआ सोमोनांथाव खामानि मावनाया मोदायनि बोलोजोंसो सोमोनांथाव मावो एबा सैताननि गोहोखौ लानासो मावदों होननानै फरिसीफोरा सानोमोन, एक्यूजिं हिम अफ बीइं ए लीग विथ सातान। माथाइनि 12:24 लानानै 27 जों मोननो हायो। बे बुंनायखौ खोनानानै फारिसाइफ्रा बुंफिनबाय, बियो गावनि बोलोजों बुहुतफोरखौ होखारा, बुहुतफोरनि गाहाय बेलजिबुलानो बिखौ मावनो बिनो इख्तियार होयो। बिसोरनि साननायखौ जिसुआ मिथिनानै होनदों, गावजों गाव नारज्लायनाय गंफ्रोमबो रायजोआ गावफ्रुलाङो आरो बबेबा नोगोर एबा नखराव गावजों गाव नारज्लायनाय जायोब्ला बे नोगोर एबा नखरा थावरिनाय नङा। बेबादिनो सैताननि रायजोआवबो मोनसे हानजाया गुबुन मोनसे हानजाजों नारज्लायनाय दङब्ला मिथिदो, बिसोरनि रायजोआ गावफ्रुखाबाय होननानै आरो बिसोरनि रायजोआ गोख्रैनो संहार जागोन। बेलजेबुलनि हेफाजाबजों आङो बुहुतफोरखौ होखारो होननानै नोंसोरो बुङो, अब्ला नोंसोरनि मानसिफ्रा सोरनि हेफाजाबजों होखारो बेखौ नोंसोरनि मानसिफ्रानो नोंसोरनो फोरमान होगोन। प्रेज द लर्ड। अनजाथाव प्रियफोर, बेफोर गासै 6था बिसयनि थाखाय आरो बिनि अनगायैबो गोबांफोर जाहोनफोर दङ। बैफोर जाहोनफोरनि थाखाय फरिसीफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावनो हायाखसै, जिसु ख्रिस्टखौ बिसोरो मुगैबाय बेफोर जाहोननि थाखाय। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, सैथो बाथ्राखौ फरिसीफोरा मोनथिनानैबो मोनथियै बायदि थाबाय आरो बिसोरो दिनैसिमबो बेबायदिनो दङ। बेफोर जाहोननि थाखायनो फरिसीफोरा जिसु ख्रिस्टखौ सिथारनो थाखाय खायदा नागिरबाय थाबाय आरो बेबायदिनो जिसु ख्रिस्टखौ हमबाय आरो क्रुसाव होबाय आरो बिखौ सिथारबाय। नाथाय बेफोर गासै खामानिफोरखौ मावनायनि आन्दोआव बेफोर गासैबो इसोरनिनो मोनसे प्लान पलिसिखामोन जे फरिसीफोरा क्रुसाव होथों, मानोना इसोरनि बोसोना बुंखानाय दङ, थै बलिदान होआब्ला, थै फसराब्ला पापनि निमाहा गैया होननानै बुंनाय दंखायो। दा बेवहाय बेफोर गासै जानोबो गोनांखामोन, बेबायदिनो जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा मोनफ्रोमबो परिस्थितियाव मोनफ्रोमबो बिसयाव खामानि मावो। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे बाथ्राफोरखौ खोनानायनि गेजेरजों बावना थानाय बाथ्राफोरखौ हयथ' गोसोआव फैदों। दे अब्ला नोंथांमोना बे बाथ्राखौ गावनोबो देहेन खालामगोन, आरोबाव सोलोंबावगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।